Hello guys, welcome back to my YouTube channel BG Creation. BG Creationआव नोंथांमोनखौ बयखौबो गुरै बरायहरनाय जाहैबाय। जों दा गामिनिफ्राय एबा न'निफ्राय ओंखारबाय लखिमपुराव थांनो थाखाय रेडि। ओमफ्राय बाइकजों जोङो पाठशालासिम थांगोन आरोना। दादि सासेया दोनलांसिगोन जोंखौ पाठशालायालासि। पाठशालानिफ्राय जोङो बासजों थांसिगोन मोनानि। स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकन थुना हो। Vlogging guys, vlogging. Dayo lang kumungan pasaw. Finally जों दा पाठशालायाव दङ थांनो नागिरदों थांनो रेडि जादों दादिजों आंजों गारिया सफैथ'वाखैनो सुपार बासाव दा नै पाठशालायाव नेगासिनो बिथिंजाय फैगोन बासआ बिजोंनिफ्राय दा नेबाय दं जों बासाव गाखोबाय मोनानि बासाव दा मोनायाव थांबाय थासिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माबायाव मैया फुंनि 5टासोआव मोनफैदो आरोना इयालासि जों थानाय जायगायालासि दा नैबेयाव दंफैयो रुमाव दंफैयो मोनायाव भिडिअ खालामनायासै लामायाव फैनायाव मानोना खोमसिथार जेबो नुवा नालाय बेनिखायनो जेबो भिडिअ खालामनो हायासै ओंखायनो दा फुङाव खालामबाय दायो नोंथांमोननो भिउखौ देखायगोन लखिमपुरनि दा जोङो ओंखाम जाखांनानै बेरायनो थांगोन आरोना दा दसे बे बेरायनो थांनायाव आं भिडिअखौ लासिगोन नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आरोना दा मोखां मुसुवाखै आङो उथिग्रा बाहेरायाव नायफैनो भिउखौ जोंनि लखिमपुरनि जोङो दा नैबे न'आवनो दं आरोना बे न'आवनो दे होमबा लोगोफोर दायो नायलांबाय थादो दे जोङो नैबे एयारपर्टआव आरोबाव जों बेरायनो फैदो एयारपर्टनि बाउन्डारि खोनायाखै मा होनदों दा मोनायाव मोजां देखायजोबनो मोनैनि दिनै फैबावदो जों खनसेबाव नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन बे जाबाय एयारपर्टनि सिंनि बाउन्डारि आरोना नायलांबाय था नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां जोंहा बरसाया पार्कआव गेलेगासिनो सिस्टार
लीलाबारी एयारपर्ट दंफैयो जों गाइस दा सानाव मोनायावबो लादोंमोन जोङो भिडिअखौ मोनायावबो खालामफैदोंमोन ओमफ्राय मोनायाव क्लियार फैयिनि सानाव एसे नायफैबावबाय दिनै सम मोननायखाय नोंथांमोननि सेराव मोजाङै देखायबाय जोंहानो एन्ट्रि गेटआ बैखिजानो हाबलाङो पेसेन्जारफोरा बैखिजानो जोबोर समायना आरोना sama Amjidka Gugu aneh Gugu hai bolo Smi hai bolo sa hai हम कहाँ पर हो ये बोरसा है बोरसा बेरायनो फैदोंमोन जाबाय एरोप्लेननि कन्ट्रोल रुम बेयावनो गासिबो कन्ट्रोल खालामो आरोना एराइफेल नै गासिबो नैखिजानो एन्ट्रि जायो बेफोरखिजानो एन्ट्रि जायो आरोना गाइस जायो नुयो आरोना जास्ट लीलाबारी एयारपर्ट बेखौनो लाबाय दं बे आलासि फैबाय सिङाव हाबनो होला आरो इनिफ्राय टिकेट गैयाबा नङाबा हाबहैगौमोन सिं आलासि आरो नोंथांमोननो देखायनो नाजागौमोन बरसायानो फट' थिखांजानो लुगैदों नै इयाव तो गाइस दिनैनि भ्लगा बेखिनियानोमोन नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि भिडिअखौ लाइक खालामाखैबा लाइक शेयार खालाम आरो लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसेनो बेल आइकनखौबो क्लिक खालामना हो जेब्ला आं गोदान भिडिअ होगोन अब्ला नटिफिकेसन मोननाय बायदि तो थैंक यू एवरीवन बाय बाय